खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय आं नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय। मानोना दिनैनि भिडिअआ एसे गुबुन रोखोमनि जागोन। जोंनि बर' हारिनि मानसि थैखांनायनि उनाव श्राद्ध खुंनाय जायो। बे श्राद्धखौ जोंनि बर'फ्रा गुबुन गुबुन नियम निथिफोरजों खुङो। दा जोंनिनो गामियाव सोलिनाय मोनसे नियम निथिजों खुंनाय श्राद्ध, बे श्राद्धखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। बे श्राद्धआ जोंनिनो बाजैनि श्राद्ध, बेनिखायनो नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय गुरै खावलायबाय। आरो मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालामना हो आरो कमेन्टबो खालाम। आरो कमेन्टआव जाहाथे गाज्रि कमेन्ट होआ, हायोब्ला एसे बोसोनफोर हर, बेखौनो आसा खालामबाय। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नायलांबाय थादो नोंथांमोना। गिबियावनो गंनै दन लानाय जायो। बे दनाव ओरैबो गंनै दनावबो माइरं, गय जरा, फाथै जरा, फैसा जरा आरो आगदाथिंजायनि दन, जायखौनाखि खोला फारसेजों दोनो, बेयाव गांसे गुफुर जि बुसिनि दोननाय जायो। आरो बिबार बावनो थाखाय माखासे बिबार हाफ्लेनानै लानाय आरो साल धुना लानाय जायो, आगरबाथि सावनाय जायो आरो ओरैहाय दै सान्थि लानाय जायो। बेनि उनाव गंनैबो दनाव दान होनाय जायो। आगदाथिं थानाय दन एबा खोला फारसे थानाय दन, बेखौ गोथैनि बाहागो होननानै जोङो फोथायो। आरो आगसिजों थानाय दन बा साहाथिं थानाय दन, बेखौ जोङो गोथांनि होननानै फोथायनाय जायो। आरो बिनि गोजौआव जोङो रुंसारि जालांनाय बिथांनि सावगारिखौ सियाराव गुफुर जिनि सायाव दोननानै बेयाव बिबार माला गानहोनानै आरो बिबार सारनानै मान बावनाय जायो। दा बेबायदियैनो फारि फारि सासेनि उनाव सासे दान होफैगोन। आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन, नायलांबाय थादोल'। गोबां मानसिफ्रानो फैगोन, दान होगोन। दानाव फारनैयावबो होनाय जायो, गोथैनियाव माखासे, गोथांनियाव माखासे। आरो बेफोर रांखौ मा खालामनाय जायो बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन। नायलांबाय थादोल' नोंथांमोनहा गासिखौबो नायोब्लानो बुजिलांगोन। आरो बेयाव सासे जोंहा जिरायबाय थानाय जायो। बिथाङा दान होनायाव माबाफोर उसुबिदा, नियम निथिफोरनि उसुबिदा जायोब्ला बिथाङा खोन्थाना होयो। दा जोंनि आसल नियमा जाहैबाय, गोथैनि दानखौ जों आगसि आखाइजों होनाय जायो आरो गोथांनि दानखौ आगदा आखाइजों होनाय जायो। नाथाय बेहाय माखासे सुबुंफ्रा गोबां गोरोन्थि मावो। जेयानो जाया मानो, जोंनि फोथायनायाव जोङो बेबायदि फोथायो। नायलांबाय था, नोंथांमोनहा गासैखौबो नायनानै बुजिलांगोन। सासेनि उनाव सासे दान होगासिनो दङ। आरो रुंसारि जालांनाय बिथांखौ मान बावगासिनो। जों मिथिनाय बायदिब्ला गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि गामियाव बे नियमखौ फालिबोबाय थानाय जादों। जोंनि आबै आबौ, आयं, बियायं, सियायंमोननिफ्रायनो। दा बेनिखायनो जोङो गोदो गोदायनिफ्राय सोलिबोबाय थानाय नियम निथिखौ नागारनाय जानाय नङा होननानै जोङो बे नियम निथिखौ लाखिबाय थानाय जादों। बेनिखायनो साफ्रोमबो मुंख्लं जालांखांनायनि उनाव जोङो बे नियमखौ लानानैनो गोथैखौ बिदाय होनाय श्राद्ध खुंनाय जायो। श्राद्धआव जानाय लोंनायनिबो बेबस्था खालामनाय जादों। दा खिस्रि ओंखाम संगासिनो, आरो नैबेयावबो खिस्रि संगोन। आरो बै सेराव नुहुरनाय गुफुरा जाहैबाय, बियो थालिर फस्ला आरो दाउ बेदर। मानोना जोंहा नियम दं, श्राद्धआव थालिर फस्ला आरो दाउ बेदर होथारनांगौ। हिन्जाव थैदोंब्ला दाउजोखौ बेदर खालामगोन आरो हौवाब्ला दाउलाखौ बेदर खालामगोन। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन
बेदर ना बायदिसिनाखौबो जों लाफायो बे हाबाफारियाव। नै बेदराव होनो सामब्राम गुफुर देगासिनो दं, नायलांबाय था नोंथांमोनहा, लासैनो गासिखौबो नुलांगोन। नै दान होनाय हाबाफारिया दासिमबो सोलिबाय थादों आरो ओरैहाय सानैसो मानसिया बे दान होनाय रांफोरखौ हिसाब खालामदों। मानोना दान होनाय रांफोरखौ हिसाब खालामनानै रायजोफोरनो खोन्थानानै होनाय जायो। नायलांबाय था नोंथांमोनहा। आरो मोनसे खोथा, नै जोंनिया नागारनो हायै मोनसे नियम दङ। श्राद्धआव जौ रोसि एबा बिदै दाबखा थाइसेखौ जोङो रायजोनो लोंहोनाय जायो। बेखौ एखेबारे होथारनांगौ जायो, मानोना गोदो गोदायनिफ्रायनो बे नियमा सोलिबोदों। गासिबो आलासि बिथांमोनहा दङ, नै गामिनिबो आलासिबो गासिबो जयैनो दं, नेनानै थादों। माने जोङो श्राद्धनि गुबै खामानिखौ 12 बाजिनि एसेल' सिगां मावनाय जायो, मानोना 12 बाजियावनो जोंहा फोजोबनाय जायो। दा नै दान होनाय हाबाफारिया दासिमबो जोबाखै, मावगासिनो दं, सोलिगासिनो दं। आबैनि आबै आबौमोनहाबो बिदिनो सोलिलांदों। जोंना धोरोमा गुबुन गुबुन जायोब्लाबो जोङो बे थैनायनि समावहाय बे सारादु समाव जों बेखौ मावाखै। जेराव जुदिअ धोरोमफ्रा बेलेग बेलेग दङब्लाबो, नाथाय बे दन दौनायखौ होनानैनो जायखि बिथिया रुंसारि जाया। आङो मा बुंबावगोन, दिनै दुखुनि सम, बाहाय गोबाव लेक्सार होनायनि सम नङा। जोङो 12थानि गेजेरावनो बिदाय होनांगौ। दा बेखायनो समजों लोगोसे आङो नोंथांमोननो फोरमायबाय। दा बिनि उनावहाय माखासे खोथाफोर दङ। दा सिगां मोनसे खोथा बुंनो लुबैबावदों रायजोफोर। माने जों सानदों ओरैहाय, थावा ओरैबायदि मोनसे परिबेस जायो आरो कन्डलेन्स खालामनायावबो उसुबिदा जायो, खुगायाव जों माबा मोनसे जानानै। बेखायनो जों सानदों जे जोङो जाया लोंनानै उपबास बादियैनो जोङो जा खनसे खनै रायलायगोन, रायलायखानोसै आरो जे बिनि कर्म मावजेननाय दान होनाय हाबाफारिया जोबसिगोन। नै फस्लाखौ राननानै होनाय जाबाय। फस्लाजों लोगोसे जौ दाबखानि जौ बिदैखौ राननानै होनाय जाबाय। बयबो बोराय बुरि एसे बैसो जानाय मानसिफ्रा जौ बिदै आरो फस्लाजों दाउ बेदरखौ जागासिनो। न'खरनि गारजेन आलासिफोरखौ सनमान लागासिनो दङ। श्राद्धनि गुबै खामानिया जागायजेनबाय। नायलांबाय थादो। नै ओइ आगदा फारसेनि दनाव दोननाय जि बुसिनिखौ गोदोनायाव लानानै हिन्जावब्ला जों बेबायदि 7 बार गिदिंनाय जायो आरो हौवाब्ला खनबाल' गिदिंनाय जायो। दा बिनि आन्दोआव मा दङ बेखौ मोजाङै बुंनो हाला, जाय हक नियमखौ दिन्थिनाय जाबाय। नायलांबाय थादो नोंथांमोनहा। आरो बेखौ गिदिंखांनायनि उनावनो सोरगोआव थांनो थाखाय गोथैनि मुङै रां खेन्दाखौ जोङो गोथैनि बाहागखौ सारनाय जायो। दा बे सारनाय हाबाफारिखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो हानाय नङा, अब्लाबो नायलांबाय था, नायोब्लानो बुजिलांगोन। गोबां आलासिफ्रा दाबो नेनानै दं जोबथा श्राद्धनि खामानिखौ। नायलांबाय थादो बिदिब्ला। श्राद्धनि आसल खामानिया जोब्बाय। दा खालाय गारहैनाय हाबाफारि। खालाय गारहैनायाव फस्लाजों दाउजों जानाय आरो जौ बिदै लोंनायनि खालायखौ बेबायदि रुजुननानै गारहैनाय जायो। बेयो फैसा सारनानै फैसाखौ खननायनि नुथाय। नायदो नोंथांमोनहा, बेबायदियैनो सारनाय फैसाखौ खननाय जायो। सिगाङावबो जानानै थांबाय, नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय आं नोंथांमोननो बेखौ दिन्थिनो हानाय जायाखिसै। जोबथानायाव साफा खालामनाय समावबो बेबायदिनो फैसाखौ खनखांनाय जायो। नायलांबाय थादों नोंथांमोनहा।
बिनि उनाव बे जोबखांनायनि उनाव श्राद्धनि आसल खामानिया जोबगोन। बिनि उनाव जानाय लोंनाय हाबाफारिखौ आवगायनाय जागोन। बेयो जोबथानाय हाबाफारि। बेयाव गोथैनि मुङै दख'ना साद्रि, जानाय लोंनाय, ना बेदर, फिथाइ सामथाइ, गाननाय जोमनाय गासिखौबो होनानै मान बावनाय जायो। बे हाबाफारियाव सासे रायफोदग्रा थायो। बिथाङा बायदिसिना गोदै रावजों गोथैनि मुंखौ लानानै रायफोदो आरो गासैखौबो बिथांनि मुङै होनाय फिथाइ सामथाइ, गाननाय जोमनाय गासैखौबो गोसो गोथारै आजावनानै बिदाय लानाय हाबाफारिया बेखिनियावनो जोबो। नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनखो भिडिअखौ अन्नानै कमेन्ट खालामदो आरो लाइक साबस्क्राइब खालामदो। एसेनोसै, थेंक इउ।